खुलुमबाय गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन बर' हारिनि नायल' जाल' सासेल' धोरोम गुरुनि सोमोन्दै बिथाङानो जादों बर' हारिनि गाज्रि आसार खान्थिफोरखौ फोसाबगिरि बर' हारिखौ दिनैनि थासारिसिम लाबोनाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि खामानिफोरा बर' हारिनि समाज फोसाबनाय बर' हारिखौ मेगन गुनु खालामनाय लोगोसे समाज आरो हारिखौ जौगाखांहोनायाव गोबां बिफाव दं बे भिडिअआव बिथां कालिचरण ब्रह्मनि सोमोन्दै आबुङै मिथिनो नाजागोन अन्नानै भिडिअखौ जोबनायसिम नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथाङा जोनोम मोन्दोंमोन 18 एप्रिल 1860 मायथाइयाव धुबरी जिल्लानि सिङाव थानाय काजिगामि मुंनि मोनसे गामियाव बिनि बिफानि मुङा कौलाराम मेच आरो बिमानि मुङा रान्दिनि मेचमोन बिनि बिफाया सासे दंफां बेफार खालामग्रामोन कौलाराम बिथाङा बै समनि सासे जोबोर गिदिर माहाजोनमोन कालिचरण बिथाङा देरलांनो हमो आरो गियानिनिफ्राय गियानि जालांसिननो हमो बिथाङा बर' हारिनि गाज्रि आसार खान्थिफोरखौ नुनानै दुखु मोननो हमो बर'फोरा बै समाव बाथौ धोरोम फालियोमोन बै समाव बर'फोरनि आसार खान्थि नेम खान्थिफोरा जोबोर गाज्रि आरो मुगैथावमोन बर' हारिनि गेजेराव बुजिनो हानाय मानसिनि जोबोर खममोन जाउनाव हारिया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन गोग्लैसोलांनो हमो खालि जानाय लोंनायावल' गोदोफबना थायोमोन गाव गावनि उदैनि थाखायल' सानोमोन बर'फोरा इयुननि थाखाय थिनानै दोननो रोङामोन सानसेनि मावनायखौ सानसेयावनो फोजोबोमोन बर'फोरा गुबुन हारिनि मानसिफोरजों मुगैजायोमोन जिरायनो थाखाय जायगा मोनामोन दखान बाजारफोराव नङाब्ला सोरनावबाफोर माबाफोर जाहोयोब्ला एबा लोंहोयोब्ला जानाय लोंनाय बै खालायजानाय बारहा एबा बसनखौ सुना होबोनांगौमोन बेल' नङा बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन नुथाया जादों आथिं आगान गानाय जायगाखौ हाब्रुजों लिरना होबोनांगौमोन मानोना बर'फ्रा सुवा गोनां हारि होनना मुगैजायोमोन धोरोमनि बेलायावबो बर'फ्रा बाथौ धोरोमाव गोबां मुगैजाथाव नेम खान्थि फालियोमोन दाउ अमा बोरमा हाथारनाय बायदिसिना फुजा फालिनाय नाङा फाङा फुजा लानाय गोबां खाना नेमखान्थि फालिनायमोन जायनि थाखाय कालिचरण बिथाङा बेफोर बर'नि गाज्रि आसार खान्थि लोगोसे धोरोमनि सायाव फोसाबनाय लाबोनो थाखाय थांखि लायो गुरुदेव कालिचरण बिथाङा बिनि गिबि सोलोंथाइखौ न'आवनो फोरोंगिरि लाखिना सोलोंदोंमोन मानोना बिनि बिफाया सासे माहाजोन मानसिमोन बिरनारायण मेच मुंनि सासे फोरोंगिरिया बिखौ फोरोंनायमोन बिनि उनाव बिथाङा टिपकाय प्राइमारि स्कुलाव जइन जाहैदोंमोन प्राइमारि सोलोंथाइखौ फोजोबखांनायनि उनाव बिथाङा पुथिमारि एमबि स्कुल गेजेर सोलोंसालियाव जइन जाहैदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा 5 थाखोआव फरायबाय थानाय समावनो बिफाया रुंसारि जायो जाउनाव बिथाङा फरायनायखौ दोनथ'नो सानाखैमोनब्लाबो थफ्ला थफ्लि लानानै न'सिम फैफिननो गोनां जायो अके बेफोराव थांबाय दानिया जों बिथांनि खामानिफोरखौ मोनथिना लादिनि 19 जौथाइ जोबनाय समालागै आरो 20 जौथाइ हाबनोसै समाव बर' हारिनि धोरोम आरो समाजाव गोबां गुलाय गुजाय नुजाथिदोंमोन जोहोलाव कालिचरण ब्रह्मआ बेफोर गेना खान्थिखौ मोजां मोनाखैमोन जायनि जाउनाव बर'फ्रा गुबुन हारिनि मानसिफोरजों मुगैजानायमोन बेनिखायनो माखासे साननो रोङै बर'फ्रा गावनि हारिखौ गारना गुबुननि हारियाव हाबनो हमदोंमोन गुबुननि सार मुं एबा टाइटेल लानो हमदोंसैमोन गोबां बर'फ्रा आसामिसफोरजों थादोंमोन आरो बिसोरनि सारनेमखौ लादोंमोन लासैनो बर'फ्रा गाव गावखौनो बर' होनना लानो लाजिग्रा जाबायमोन बेबादि अलखद समाव बर'खौ सोर फोथांना लाखिखो बर'आ माबोरै सिनायथि मोनफिनखो बेफोर गासैबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि गेदेर बिफाव दं गोबां बिबांनि बर'फोरा गावनि असे बाथौ धोरोमखौ नागारना गुबुन हारिनि धोरोम लालांनो हमदोंमोन बे समाव बर'नि माखासे सानसुमैफोरा हारिनि अलखदखौ सिनाय मोनदोंमोन मानोना बर' हारिनि गावनि राव हारिमु धोरोम फोथायनाय गासैबो गावस्रालांजोबनो हमदोंमोन कालिचरण बिथांजों लोगोसे बै समाव रुपनाथ ब्रह्म बिथांनिनो फोरोंगुरु बिरनारायण मेच आरो बिद्यासागर नार्जारी मोनबादिनि गेदेर बिहोमा दंमोन बे अलखद समाव बर'खौ खौसे खालामफिनना गोदान महर होफिननायनि सम बेखायनो बै समाव कालिचरण ब्रह्म बिथांजों लोगोसे बर'नि माखासे मेलेमजिबि बिथांमोना सावरायज्लायबाय थानो हमो बर'नि थाखाय मा खालामोब्ला खौसे खालामनो हागोन आरो मा धोरोमा बर'नि थाखाय गाहाम जागोन मानोना बै समाव माखासे बर'फ्रा बाथौ धोरोमनि आसार खान्थिफोरखौ मोजां मोनाखिसैमोन बेखायनो बै समाव कालिचरणनि गोसोआव मोनसे गिदिर थांखि जाखांफैयो बर'नि समाज आरो धोरोमखौ सोलायना गोदानै दाफिनाब्ला बर'खौ आरो खौसे खालामफिननो हानाय नंला 1905 मायथाइयाव कालिचरणा मोहिनी मोहन चट्टोपाध्यायनि लिरनाय सारनित्य क्रिया मुंनि गांसे बिजाब फरायनो मोनदोंमोन बे बिजाबखौ फरायनानै कालिचरण बिथाङा मोजाङै बुजिनो मोनदोंमोन मानोना बे बिजाबाव ब्रह्म धोरोमनि माखासे नंगुबै बाथ्राफोर लिरनाय दंमोन बे बिजाबखौ कालिचरण बिथाङा फरायजोबदोंमोन आरो ब्रह्म धोरोमनि गासै बाथ्रा फोथायनाय फालिनाय आसार खान्थि बुजिनो हायो बे बिजाबखौ फरायखांनायनि उनाव बिथाङा साननो हमो
ब्रह्म धोरोमानो बर'फोरनि थाखाय थिग जागोन। बे धोरोमजोंसो बर'फोरखौ खौसे खालामफिननो हागोन, बर'फोरनि गावस्रानायखौ बोजबफिननो हागोन। 39 बोसोर बैसोआव बिथाङा स्वामी शिवनारायण मेचनि लिरनाय ब्रह्मइजमनि सोमोन्दै लिरनाय लेखा बिलाइ मोनबावदोंमोन। बे बिलाइखौ फरायखांनायनि उनाव बिथाङा आरो ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै साबसिनै बुजिनो हायो। बे लेखा बिलाइखौ मोनदोंमोन जेब्ला बिथाङा कलकातायाव दंमोन। बेबादिनो बिथाङा बे लेखा बिलाइखौ लाना कलकातानिफ्राय गावनि गामिसिम फैफिनो। बेनिफ्रायनो जागायो बिथांनि ब्रह्म धोरोम फोसावनाय खामानिया। बिथाङा ब्रह्म धोरोमनि नंगुबै फोथायनाय आसार खान्थि फोसावनो हमो। बे धोरोमखौ बर'फोरा मोजां मोनो आरो लोब लोब बयबो नाजावो। बेबादिनो बिथाङा बिनि थांखिखौ मावफुंजोबनो हायो, हारिनि अलखदखौ फोजोबनो हायो, हारिनि हारिमु फोथायनाय आसार खान्थि लाबोफिननो हायो, बर' हारिनि मानसिफोरनि लोंनाय जानायाव गफबबाय थानाय बायदि बायदि गाज्रि आसार खान्थिफोरखौ खमायहोनो हायो। जोबथारनायाव बेखौनो बुंना फोजोबनोसै, बांसिन बर'फ्रा बै समाव कालिचरण ब्रह्म बिथांनि ब्रह्म धोरोमखौ नाजावदोंमोन। माखासेया गुबुन धोरोमाव थाबाय आरो माखासेया गोजाम बाथौ धोरोमखौनो हमथाबना लाबाय। कालिचरण बिथाङा धोरोम फोसावनाय, हारि रैखाथि खालामनाय, हारिखौ जौगाहोनाय खामानियाव नांथाबैनो 8 मे 1938 मायथाइयाव 78 बोसोर बैसोआव गावनिनो जोनोम गामि काजिगामियाव जोबथाहांबोयो। बिथां नङामोनब्ला बर' हारिया गावनि असे सिनायथि गैयै जासिगौमोन। दा नोंथाङा बे भिडिअखौ नायनायाव माबाफोर सोंलु सिखारदों नामा? निस्सय सिखारदों। आंनियावथ' गोबां सोंलु सिखारनानै दं। नोंथांनि सोंलुखौ कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। भिडिअआव माबाफोर गोरोन्थिफोर जादोंब्ला एबा गोरोन्थिफोर बाथ्रा बुंदोंब्ला अननानै निमाहा बिनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। अके फर नाउ, थेंक इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।